Hello guys, welcome to back again. So logoफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube फाग्ला चेनेलाव गासिबो बनाय थाबाय। So लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअनि आपडेट लाना फैदों आरोना नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनाथ' गोबां माने YouTube चेनेल आरो फेसबुकफोराव नुखाबाय जानांगौ जोंहा माने मा होनो लोगोफोर बर'नि एक्ट्रेस आरोना रंजालि नार्जारिखौ माने जिबौ अरदों होननानै नोंथांमोना गोबां माने फेसबुक आरो YouTubeफोराव नुखाबाय जानांगौ बिदिनो एसेमान माने नोंथांमोनखौ जाथाया बेसेबां सैथो नंमारगोना नंमारा भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो मानसि लिंनानै बुजागोन आं नोंखौ जिबौ अरदों लोगोफोर आंखौ जिबौ आखायावनो अरदों आं थैसिगोन आच्छा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय जानांगौ जाथाया बेसेबां सैथो नंमारा थारैनो माने जोंनि बर'नि गेजेराव गोबां बेफोरबायदि दङ माने जाथायाव जों नुनाय मथै दा माने फेकसो होननांगोन मानो होनोब्ला आखायाव जिबौआ मेरायनायखौबो जोङो नुवाब्रावसो नुदों आरोना जास्ट माने बिथाङा गावखौ फेमास खालामनो थाखायसो जों बे भिडिअ बानायदों होननानै सानजायो आरोना बिथांनि भिडिअ क्लिप्सखौ नायोब्ला नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबाव आं थैसिगोन लोगोफोर दिनैनिफ्राय नोंथांमोना आंखौ थैगोन होननानै सानना लादों आरो नोंसोरा थैसिगोन सना थैसिगोन आं आलुजोब्बाय दै बोखांजोब्बाय आं थैसै रावबो गैया लामायाव चीटिंग करता है तू मेंबाय आं थ' लोगोफोर माने बिथांनि भिडिअ स्किप खालामनायखौ नायोब्ला माने ओरै आखाइखौ लांनानै बिथाङा ओरै लांनानै भिडिअ स्किप खालामदों आरोना थ' बिथांनि भिडिअ स्किप खालामनायखौ नायोब्ला माने बे भिडिअखौ फेक होननानै सानजायो आरोना लोगोफोर थ' जिखियानो जादोंना लोगोफोर जाथाया बेसेबां सैथो बेखौ उनावहाय मिथिसिगोन ना मा होनो माने बिथांनि भिडिअ स्किप खालामनायखौ नायोब्ला माने फेक होननानै सानजायो आरोना माने बिथाङा गावखौ फेमास खालामनो थाखायनो बे भिडिअखौ बानायदों होनजायो दायो लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला बिथाङा भिडिअखौ ओरै स्किप खालामना आखाइखौ ओरै लांनानै लासैयै थ' माने बिथाङा गावखौ फेमास खालामनो होननानै बानायदों आरोना लोगोफोर बे भिडिअखौ थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' गासै भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय जानांगौ दा जाथाया बेसेबां सैथो जों उनावहायसो मिथिसिगोन माने बिथांनि आखायाव जिबौआ मेरायदों आरोना माने बिथाङा गाबदोंबो आंथ' सानो लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेखौ मिथिला नोंथांमोना अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माने बिथाङा जिबौ अरदों होननानै गाबदों आरोना जास्ट माने बिथांखौथ' आं सानो माने गावखौ माने फेमास खालामनो थाखायसो माने बे भिडिअखौ बानायदों होननानै स' जिखियानो जादोंला लोगोफोर उनाव मिथिसिगोन बेखौ बिदिब्ला फैदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि सायाव थ' लोगोफोर जोंनि नेक्स्ट भिडिअनि आपडेटआनो जाहैबाय जोंहा बिथां बि बयसनि सायाव लोगोफोर नोंथांमोनाथ' साननैसो सिगां आवगायावनो खोनाखाबाय जानांगौ माने बिथां बि बयसनि माने चेनेला कपिराइट स्ट्राइक नांदों होननानै जाथाया बेसेबां सैथो बेखौबो नोंथांमोना थारैनो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिखाबाय जानांगौ अब्ला लोगोफोर नोंथांमोना बिथांनि भिडिअ प्रटेस्टखौ नायना लाग्रोदो ये कैमरा जिस कैमरा से मैंने किया था यार क्वालिटी अच्छा नहीं आ रहा था अंदर चला गया अब ये आईफोन का नतीजा साले ये है आईफोन साले भाई वीडियो बनाया क्वालिटी नहीं आया क्वालिटी नहीं आया साला आईफोन है ये आच्छा लोगोफोर नोंथांमोनाथ' बि बयसनि भिडिअ प्रटेस्टखौ नुखाबाय जानांगौ स' थारैनो सैथो जाथाया बिथांनिया मोननै स्ट्राइक नांदों आरोना मोनसेखौ सानो जोङो लोगोफोर बिथाङा माने जिहेतु बिथाङा आइफन 12 प्र मैक्स लादोंमोन बेखौ लानानै बिथाङा माने बायदिसिना माने बाथ्रा बुंनानै माने आइफनखौ सिफायदोंमोन आरोना आं सानो लोगोफोर बिथाङा माने आइफनखौ सिफायनायनि जाहोननि थाखायनो बिथांनि कपिराइट स्ट्राइकआ फैदों जानांगौ जियानो जादोंला आरोना लोगोफोर बिथांनि चेनेला थारैनो कपिराइट स्ट्राइक नांदों आरोना स' बिथाङा अलरेडि माने मा होनो लोगोफोर गोदान चेनेलबो खुलिबाय सन्जय बर' नङा अनलि माने सन्जय लिरनाय दङ आरोना स' नोंथांमोना थांनानै सार्च खालामना नायोब्ला नुगोन आरोना बिथां बि बयसआ माने गोदान चेनेल खुलिबाय मानोना बिथांनि चेनेला माने मोननै कपिराइट स्ट्राइक नांबाय नालाय लोगोफोर दा अलरेडि माने बिथांनि चेनेलाव भिडिअ नुनाय नंथ'ला आरोना लोगोफोर मानो होनोब्ला मोनसे कपिराइट स्ट्राइक नांनाया थांनो थाखाय माने 3 मान्थ नांगौ आरोना लोगोफोर बेखायनो बिथाङा माने बिथांनि पुराना चेनेलाव माने भिडिअ आपल'ड होनो हाला होननानै बिथाङा गावनि चेनेलनि गेजेरावनो फोसावखादों आरोना लोगोफोर नोंथांमोना बिथांनि माने
जाहोनखौ मिथिखाबाय जानांगौ कपिराइट स्ट्राइक नांनायनि जाहोनखौ आरो बिथाङाबो गावनि माने चेनेलावनो भिडिअ आगारखादों भिडिअ बानायनानै स' जियानो जादोंला आरोना साननाय मथे बिथांनि कपिराइट स्ट्राइक नांनायनि जाहोना माने बिथाङा माने आइफनखौ सिफायनायनि थाखायनो नांदों होननानै जों सानजायो लोगोफोर जिखियानो जादोंला नोंथांमोना बिथांनि गोदान गोदान भिडिअखौ नायनो थाखाय बिथां बिब'सनि भिडिअ नायनो थाखाय सन्जय होननाय मोनसे चेनेल खुलिदों बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय बिथांनि बे चेनेलावनो बिथांनि गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन थ' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय अब्ला लोगोफोर बाय बाय बयनिसिमबो जोबनायाव आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय